खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे आंनि दिनैनि मोनसे ब्लग लाना फैनायजों नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय। दानि आङो खामानिखौ स्टार्ट खालामनांसिगोन साहा फुदुंनायनिफ्राय, मानोना दा मिस्ट्रि दं नालाय आं साहा फुदुंनानै हरसिगोन आरो भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। अननानै नोंसोरबो मोजां मोनोब्ला नायलांदो। Grinder dia nalan di bawah dia. Biar borong biar si dia nani kan yang moza menang. Itu good kalau mau dia lagi, itu kalau kita ada apa? Ini dah kita ada dia kan, kalau kita mana? Segera ang hotel ang alam mo. Naldoy na siya. Ito na, mansya, bibig. Sino mo na may borong ka ba? Dan ang kopi ko din is akla na lang ito. Kopi hindi ko akla na lang ito. Dito siya na lang. Kung hindi kung mo lang like panahon ang halay. Kaya kita na green naman natulo. Kasi ko naman gusto din yung process ko na. Tadi ini permanen sih, mana banyak sih, terus ke bawah ke belakang sih. Simple saja, simple sama bangsa. Itu sambil menunggu dia dulu ni kan ini saya paskan May dati nila, no? Sama ka.
खारखान्दाय बिबार एवनायाबो जाबायानो आंना गासिबो खामानिया रेडि जाजोब्बाय दिनैनि सानजौफुनि जानाय लान्चआ रेडि जाबायानो मोनखांजोब्बाय ओंखामाबो गाबसिगोन नै ओंख्रिफ्राबो रेडि दालि आलु दाउ लकेल दाउ ओंखाम मोनबानो जाबाय बेथ' जाखाबायानो अफ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लाभ इउ अल बाय बाय